जोङो जान्था फाग्लाफोरखौहाय लोगो मोनफैबाय आरोना नैबे दतमा गयबारियावहाय दतमा फानिनि लोगोफोर जोङो दा दतमायावहाय थांनो नागिरदों आरोना सासे आदाखौहाय माने गुगोल एक्सचेन्ज सफैनायनि मोनसे सिमिस बानायहैनो नागिरदों आरोना आदा रुजुरुमुखौ बानायहैनो नागिरदों आं दतमायावहाय दा जेटलि बिथांजों आंजों थांगोन आरोना जेटलिजों आंजोंहाय दा आदा रुजुरुमुखौ बानायनो हैगोन आरोना दतमासिम अखाया बुहुद फैगौ नै ना थाथानांसिगोन दा अखाया बोरै सेस जाखा थाथा बानायनानै फैसै आरोना दतमा गयबारियाव फैदों आरोना दा आङो आदा रुजुरुमुखौहाय मोनसे जायगायाव थांनो लिंफैदों आरोना दा आदा रुजुरुमुआ फैगासिनो दा बेखौ नेगासिनो आरोना थुलुंगाफोराव थांनाय जायोना दतमायाव थांनाय जायो ओमफ्राय दा आंजों लोगोआव दं जेटलिनि मिनिग्रा दंना आरोना जेटलिनि मिनिग्राजों आंजों थांगोन आरो इमान खस्थ' फैबायना गोलोमजोब्बाय नै सिनायलानो गोलोमजोबखाबायना जोंना आदा रुजुरुमा फैबाय आरोना ओमफ्राय मा ओंख्रि जाबोखा दा ओंख्रिया फुंनिसो आलु बाथोन फुंनि ना ओमफ्राय जों दा थांसै ना ओरै दुब्लिथिं थांसै दुब्लिबारियाव माबायदि जान्था फाग्लाफोरखौहाय लोगो मोनदों आरोना नैबे दतमा गयबारियावहाय ब्र' जान्था फाग्लाफोरखौहाय लोगो मोनदों आरोना नैबे माने जों ओरै थुलुंगाफोराव थांदोंमोन आरोना ओमफ्राय जान्था फाग्लाफोरखौहाय लोगो मोनबाय आरोना नैबे दतमा गयबारियावहाय जोङो जान्था फाग्लाफोरखौहाय लोगो मोनफैबाय आरोना नैबे दतमा गयबारि नामा बियो नाम्बार 1 हाब्रुबारि बियो औ जोंनि गामिया नाम्बार 1 हाब्रुबारि आरो औ बेसे गोजान थांनांगौ ओमफ्राय नोंसिना न'आहाय न'आनो ओरै थांबानो मोनगोन आरो बिजोंसो आंबो खनसे नैबाव आलासि जाफैखांबाय आरोना बैयाव औ खुनु नङा लोगोजों फैफादोंमोन नालाय आं ओमफ्राय जों दा थांसै आरोना जेबोथ' भिडिअ बानायथ'वाखैना दा माने बानायथ'वाखै आं ओरैनो फेसबुकाव हगारदों हगारनाया ओमफ्य दाहायबो मोनसे आपल'ड जागोनदां माने नै बोथोराबो गाज्रिथारलै ओंखायनो बानायथ'वाखै आरोना ओरैनो माने फेसबुकावबो बांद्राय फैयैखायनो गोसोखौ बोरैबा मोना ओंखायनो बानायथ'वाखै दा बानायगोन आरो नोंथांमोनाथ' सिनायखाया आरोना जान्था फाग्लाफोरखौहाय गोबां बिराद फेमास आरोना फेसबुकाव मोनसे भिडिअ हगारबाथाय गला जाखायोना इउटुबखौबो सापर्ट खालामना होयोना इउटुबखौबो सापर्ट खालामना हो नोंथांमोनाहाय ओमफ्राय आरोना जान्था फाग्ला आरोना इउटुब चेनेलनि नामाबो ओरैमोन जान्था फाग्ला आरोना जान्था फाग्ला खालामदो माने जान्था फाग्ला दंब्ला जान्था फाग्लिबो थानांगौमोन आरोना माया जेनेबा नामा बयबो लाबाय जान्था फाग्ला फेसबुकआवथ' आंबो खुलिदोंमोन आरोना ओमफ्राय रावनिबो नाम गैथ'वामोन दा जान्था फाग्ला जान्था फाग्ला नामा गलाखायनो गला मानसिया बेसे नैबे जायगायाथ' ओमफ्राय बावनो जिरायबाय थाखायोना नोंस्रा बे जोंनि होमबा थांसै ना बावनो नाङा दे स' लोगोफोर माने जोंना आदाया थांनो नागिरबाय आरोना आदा रुजुरुमा ओमफ्राय जों दा दतमा हुगम बाजारावहाय एसे गय जाबाय आरोना एसे जासिबाय बावनो बायदिसिना ना फिल्मि गय जानायफ्रा नायब्रा जासिबायना जों दा थांसै होमबा थांसै आदा थांसै मिथिया फैसा जायानो गाइस ओमफ्राय जों दा थांसै आरोना आदा ना सानसुमानि अननायावहाय माने आंनाबो 3000ल' मिथिबाय सानसुगा 4000 खालामना ओरै थाबैनो फटाबो 3000ल' दाबो 4000खौनो थांनो हाया 4000नि उनाव 5000 खालामदो 5000 ओरै सुनानै होजोब बे आरो 5000 थांबाय देनजार भिडिअ नुगोन आरोना नोंथांमोनहा इन्टारेस्ट बे साबस्क्राइबावहाय थुनानै साबस्क्राइबल' खालामनाया सेकेन्डल' नांगौ ना मा गिदिर खोथा आरो साबस्क्राइबजों फैसा मोनखाया माने साबस्क्राइब खालामबा नोंथांमोननिसिम जारिमिन गिदिर थाङो बेसो आरोना मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामना लादो ओमफ्राय नायबाय थादो भिडिअ होमबा जों थांसै आरोना दे आदा जोङो थांसै आरोना